दिनै हान्थामेला थासारिया बहुत गोग्लैसोनाय गंसे गारि खारोबानो बहुत हाद्रि खुफुंनाय बेबायदि अबस्था आरो जायगा जायगा मेडिकेल साब सेन्टाराव थांनाय लामा दिनैसिमबो औवा दालां जाहाथे जोंनि ओनसोलाव थानाय फिसाफ्रा स्कुलाव थांनाय गेलेसालियाव थांनाय सोरबा बेमार सिकित्सा खालामनो थांनाय जोंनि आइ आफानि हान्थामेला थासारिया गोग्लैसोनानै दं बेनिखायनो आङो बे ओनसोलनि जौगाथिनि मावनो थाखाय दिनै थांखि लादों आरो आइ आफानि सापर्टिंजों आङो देरहालांनाय लोगो लोगो आङो ओनसोलनि थासारिनि जौगाथिनि मावगोन आसाम एसेमब्लिनिफ्राय डिमान्ड खालामनानै आरो गोबां लाइमोन फिसाफोरनि जेंना समस्या बोस्रांनांगौ दङ गोबां लेखा गोरों फिसाफोरनि थाखाय बेखार समस्या दिनैसिमबो सुफुंजोबजायाखै गोबां नेसनेल इन्टारनेसनेल पारपसाव गेलेहैनाय फिसाफोरनि बेखार समस्या दिनैसिमबो सुस्रांजोबजायाखै बेनिखायनो इयां जेनेरेसननि लाइमोनफोरनि थाखाय आङो दिनै बेखार समस्या सुस्रांलांनोबो थांखि लादों आरो बिनि गेजेरजों जोंहा नायगाव टु धुब्री बर्डाराव गंसे कलेजनि गोनांथि दं नाथाय बहुत सारा एमएलए